लोगोफोर गुवाहाटियाव फैनायानो दैबानासो लोगो मोनफैबाय नै जों माबायदि दैजों थाबायनांबाय नै लोगोफोर गुवाहाटियाव फैदोंमोनहाय लोगोफोर नै सानसे अखा हानायावनो गुवाहाटि टाउना माबायदि जादों दैजों लोमजोबबाय এদিন দিয়া নাই বৰষুণ অলপ সময় দিছে এইখিনি বৰষুণ দিয়াতে ইমান পানী হৈ গ'ল বানপানী কোনফালে এনেকৈ যাব লাগিব আৰু ন Kuskari zabadim deh, Dada. Kuskari zabadim deh. Oh, dolongkan paruh le hoy gol aru. Deh. ये देखिए दोस्तों ये है गुवाहाटी गैला सिजोबबाय सानसेल' हाथारदोंहाय अखायानो बेबायदि दैबाना जायो बिदि दैबाना लोगो मोनगोन होननानै सानथ्राखैमोनहाय आं फैथ्रामोन गुवाहाटियाव सानसेयावनो बिदिनो जायो এনেকা পানী হয় ভাইটি এদিন বৰষুণ দিয়াতে ও প্ৰভু दुनिया लेथ्रा पानी जों दा बोरैजाय थांनांगौ जाखो सिधा ये है गुवाहाटी सिटी दोस्तों नै लोगोफोर दैजों थाबायगासिनो दङ जों ओरैनो अरे नमस्कार कोणी जाबा दे केन्द्र मिथिदों नै बेवहाय सफै मा जायगामोन आयु मासि दैहाय नै बासा गोदोबाय आं बिदि दैयाव थाबाय ओइ रमा परि जाबा दे आंनि मबाइला दैयाव गोग्लैलांबाथाय गैलाहाय मै गोदोनानै थादों सानदां औ स्कुटिया गोदोबाय नै गैला आयै आं दिनै बिराद दुखुहाय सयथिबो ओइ नाया सनाया मानसिफ्रा गाखोनानै थाजोब्बाय गोजौ मानसिबां दै जाखो नायनाय आं बिदि दै बाना लोगो मोनगोन होननानै सानाखैमोनहाय लोगोफोर माबायदि दैबाना जाबाय नै जाम बेसेबा गोथौ बासाबो गोदोनानै थाबाय हनै दैनि थाखायनो खारनो हायाखिसै नै गासिबो गारि गोदोनानै थाजोब्बाय गुवाहाटियाव सानसे अखा हाबानो माबायदि दैबाना जायो नायदो लोगोफोर नै आंनि उनथिंजाय माबायदि थालिरनि नाव जावनोसो मोजां जाबायहाय दाना ओरैजाय
राजगर रेल क्रसिं बेनिफ्राय बिथिंजाय दै गैथ'ला बे गोजौआव औ दैयाबो बोहैलायदों नै मालाय रिक्साजों थांबाय थाबायनो बानानै बोहैलायबावदोंहाय दैयाबो नै मानसि न'निफ्राय माबायदि दै बोहैलांदों मानसिनि न'खरसो अबसे बियो नै आयु इसेबां दै जायो गुवाहाटियाव बिथिं नाय लोगोफोर फारफ्रोमबो गलिजोंनो दै आरो दै गुवाहाटियाव दा जोंनि माबायाव सफैबाय जोंनि रुम खाथियाव सफैबाय नै जोंनि रुमनि लांगोना बियो नाय लोगोफोर नै खायफा रिक्साजों नारजादों नै लोगोफोर जोंनि रुमनि गेट मोनफैबाय ओरैबायदि दै नै नायदो माबायदि क्लासाव थांगोन आं सिन्थासो जाबाय नै